हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दा दिनैहाय बिग आपडेट लाबोदों बेनो जाबाय आसाम पुलिस एडमिट डाउनलड खालामनाय माब्ला मोनगोन एबि कनस्टेबलाव गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ जामारगोन ना जामारा रिलिया माथो सिरि जाखो होननानै। देन नोंथांमोननि आनजाद जोबनाय लोगो लोगो स्किल टेस्ट बेनो जाबाय एडिआरइ अके। दा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 मा फाराग दङ नोंथांमोना डिटेल्सखौ लाबोदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय हानायसेबां शेयार खालाम आरो नोंथांमोना आं सानो जोबोद हेल्पफुल जागोन बे भिडिअआ मानोना स्किल टेस्टआव फेल जाबाथाय साख्रि मोननाय नङा। स' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जेब्लायबो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव लेटेस्ट नायबानो जाबाय जाहाथे आपकामिंआव नोंथांमोननो खामानि होयो। दा जोङो फार्स्टआव थांग्रोगोन आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव मानोना आसाम पुलिसनि अफिसियेल नोंथांमोना मोनखादोंमोन जे रेलिया जागायसिगोन होननानै। स' बे गोबांथार कमेन्ट्स खालामदों जे जागोन ना जामारा थ' 100% जागोन नोंथांमोना प्रेक्टिसाव थाबाय थाबानो जाबाय गासैबो हौवासाफोर हिन्जावसाफोर जाय नोंथांमोना आसाम पुलिसाव रेलि होनो थांगासिनो दङ प्रेक्टिसाव थाबाय था मानोना टाइमा बारा गोबाव गैला अके। आरो बे रेलिया जागोन 3 अक्ट'बराव 3 तारिख जानाय लोगो लोगो अक्ट'बराव नोंथांमोना रेलिया जागायसिगोन नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआव जागायसिगोन आरो बिनिनो एडमिट होनोबा नोंथांमोना दा बावैनो मोनथारसिगोन बारा गोबाव गैला अफिसियेल नटिसबो फैगोन नाथाय नोंथांमोना 3 अक्ट'बराव रिलिज जागोन ना अब्लाथाय नोंथांमोना सेप्तेम्बराव एडमिट मोनगोन। दा सेप्तेम्बर होनोब्ला सेकेन्ड उइकआव एडमिटआ मोननायनि चान्सआ दङ जेराव एबि कनस्टेबल इउबि कनस्टेबल एपिआरअ ड्राइभार बे मोनब्रैजों मोनसे कम्बाइन फिजिकेल टेस्ट जागोन माने गासिबो रानिङा सेमानो दङ अके एन्ड एग्जामाबो सेमानो। नाथाय कमान्ड' लेभेलाव आलदा रिलिज जागोन आरो बिनि माखासे सिलेक्सन प्रसेसआ आलदा रोखोमनि दङ। स' बिनि सायाव जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन। दा अक्ट'बराव जागोन नालाय नाथाय अक्ट'बरनि सिगां एडिआरइ एग्जाम दङ। स' बेखायनो एडिआरइखौ बेयावनो लाबोखाबाय डाइरेक्ट। स' मानोना आसाम पुलिस जानायनि सिगां एडिआरइ एग्जाम जागोन आरो बेयाव माखासे प्रसेस दङ बेजों थांनानै नोंथांमोनाबो मोननैखौबो होनो मोनगोन इन्टारभिउखौ बेनो जाबाय आसाम पुलिस आरो लोगोसे एडिआरइ। स' बेखायनो जोङो सेबानि अफिसियेल साइटआव थांनांगोन मानोना एडिआरइ एग्जामखौ सेबाया कन्डाक्ट खालामगोन बेनो जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4। दा जोङो एग्जाम्पल ग्रेड 3 आव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा एग्जाम डेटआ गासैबो ओंखारखाबाय आरो एग्जाम सेन्टारनि माखासे डिस्ट्रिक्टखौबो होबाय। दा फार्स्टआव जों एग्जाम्पल महरै लानो हायो। दा फार्स्टनि एग्जामा एचएस लेभेलाव जागोन ग्रेड 3 आव बेनो जाबाय 15 सेप्तेम्बराव अके। देन आरोबाव नेक्स्टआव जागोन डिग्री लेभेलाव। स' डिग्री लेभेलनि एग्जामा सेप्तेम्बरावनो जागोन बेनो जाबाय 29 सेप्तेम्बराव नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय डिग्री लेभेलाव। दा बे जाबाय ग्रेड 3 नि। देन फैबाय ग्रेड 4 आ माब्ला जागोन गोबांथार दाबो साफा सानैया गोनो गोथो जायो। स' ग्रेड 4 आबो जासिगोन एग्जामा डेट ओंखारखाबाय आरो बे ग्रेड 4 नि एग्जामा ओरैबायदि माखासे केटेगरि थायो बे एग्जामा सानसेयावनो जागोन बेनो जाबाय 27 अक्ट'बराव जागोन। दा फार्स्टनि ग्रेड 4 आ एचएस एलसी एबा 10 पास लेभेलनि मोनसे ग्रेड 4 थाबाय आरो ओइदिनखालि बेलासियावनो क्लास 8 पास लेभेलनि ग्रेड 4 मोनसे थाबाय माने एग्जामा सेम डेआवनो जागोन आरो अके। दा बेयाव मोनसे बाथ्रा नोंथांमोना 27 अक्ट'बराव हमना ला जोंहा ग्रेड 4 जागोन नालाय नाथाय बिनि सिगां 3 अक्ट'बरनिफ्रायनो आसाम पुलिसआ रिलिज जागायगोन अके। अब्लाबो नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन ग्रेड 4 आवबो होनो मोनगोन मानोना 10 पासफोरा कनस्टेबल एप्लाइ खालामदोंना थिग बेबादिनो नोंथांमोना ग्रेड 4 आव खालामदों जानांगौ अब्लाबो एग्जाम होनो मोनगोन। स' ग्रेड 4 आव बाइबा टेस्ट दङ बेनि सायाव डिटेल्स भिडिअ फैगोन थांनाय बाराव माबादि कुइसन सोंदोंमोन बेनि सायाव A to Z डिटेल्सआ फैगोन नेक्स्ट लेभेलाव। नाथाय नोंथांमोननि बेनो जाबाय ग्रेड 4 आव टेनसन गैया। दा नोंथांमोना जायखिजाया ग्रेड 3 आव एग्जाम जोबनाय लोगो लोगो 15-29 सेप्तेम्बराव जागोन नालाय आरो नेक्स्टआव स्किल टेस्ट जागोन आरो बे स्किल टेस्टआव माबादि सिलेबास फैदोंमोन थांनाय बार एग्जामाव आं बेखौ नोंथांमोनजों दायो शेयार खालामसै मानोना नोंथांमोना जोबोर हेल्पफुल जागोन आरो खायसे ओरैबायदि जायो स्किल टेस्टआव थालांबा साख्रि मोना अके। फार्स्टआव एग्जाम पास जाबाय नाथाय स्किल टेस्टआव थालांबाथाय साख्रि जाया मानोना काटअफआ गोरोबा। स' बेखायनो प्रेक्टिसबो नोंथांमोना खालामनो हायो। 45 मिनिट्स बेनिफ्राय 25 मार्क्सनि जादोंमोन थांनाय बाराव आरो देग्लायबो बेबायदि सेम कन्डिसन थानो हागौ अके। दा बेखायनो जोङो स्किल टेस्टनि सिलेबासखौ नायनोसै माबादि साबजेक्टनिफ्राय फैदोंमोन बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो आरो लोगोसे बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो। स्क्रिनशट खालामना लाबा नोंथांमोना गासिबो क्लियार जागोन। दा फार्स्टआव केटेगरि 1 आं होननाय बायदि दहाय बेनो जाबाय केटेगरि 1 एचएस लेभेलनि ग्रेड 3 एग्जाम आरो बेयाव साइन्सबो दंफायो। स' बेयाव फार्स्टआव मोनदों एमएस वर्डआव नोंथांमोना मोनदों। स' बेखौ स्क्रिनशट खालामना ला बेस्ट जागोन नोंथांमोननो डकुमेन्ट क्रिएसन दङ बेसिक फर्मेटिं दङ एडिटिं दङ बेनिफ्राय एलाइनमेन्ट एन्ड प्रिन्टिं दङ। स' बे एमएस वर्डनि साबजेक्टनिफ्राय सोंनाय जादों आरो देन एमएस एक्सेलबो दङ नोंथांमोना एमएस वर्ड एक्सेलखौ रोंनांगोन आरो बेसिक नोंथांमोना फांसनेलिटिस दङ बेनिफ्राय बेसिक फर्मुला दङ देन बेनिफ्राय एलाइनमेन्ट एन्ड प्रिन्टिं बे सेमानो दङ। स' नोंथांमोना सेक्सन वाइसआव बेखौ स्किल टेस्टआव नोंथांमोना खालामना दिन्थिनांगौ जायो जेब्ला नोंथांमोना स्किल टेस्ट थाङो कम्पिउटाराव। देन पावार पइन्ट दङ। स' पावार पइन्टआवबो नोंथांमोना डकुमेन्ट क्रिएसन दङ थिग बेबादिनो नोंथांमोना सेम टु सेम एसे गोरोबफ्रामो बेखौ जाहाथे स्क्रिनशट खालामनानै लानो हायो। देन केटेगरि 2 गोग्लैगोन बेनो जाबाय डिग्री फार्स्ट लेभेलाव। स' डिग्री फार्स्ट लेभेलाव डिप्ल'मा गोनां आरो गैयै नोंथांमोना बेबादि सेम दङ साबजेक्टआ।
दा बेखायनो जोङो डिग्री लेभेलखौ नायोबा स' डिग्री लेभेलावबो सेम साबजेक्ट दङ जेरै MS Word दङ पावार पइन्ट दङ बेनिफ्राय एक्सेल दङ बे मोनथामनिफ्रायनो गासैबो माने लानाय जादों कभार खालामनाय जादों नाथाय माखासे टेबोलफोरा माखासे माने साबजेक्टआ बेवहाय एसे एक्सट्रा दङ सिलेबासा थिग बेबादिनो नोंथांमोना जास्ट एन एग्जाम्पल डकुमेन्ट क्रिएसन दङ बेनिफ्राय फर्मेटिं डकुमेन्ट दङ टेबल क्रिएसन दङ एडिटिं दङ थिग बेबादिनो एलाइनमेन्ट एन्ड प्रिन्टिं दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे बेखौबो स्क्रिनशट खालामनानै लानो हायो देन बेयावबो नोंथांमोना MS Word मोन्दों एक्सेल मोन्दों पावार पइन्ट बेबादि मोन्दों आरो दा बेखौ नोंथांमोना गासैखौबो स्क्रिनशट खालामना लादो आं बुंबाय थाला नोंथांमोना रोंखासिगोन जाहाथे बेखौ प्रेक्टिस खालामो देन नोंथांमोननि ग्रेड 3 लेभेल साइन्सनि सायाव नेक्स्ट भिडिअ फैगोन जाहाथे नोंथांमोना नेना थायो दा बेनो एग्जाम पास जाबाथाय नोंथांमोना बेहाय थांनांगोन आरो बेजों गासैबो दाजाबनानै मोनसे कमन काट अफ ओंखारगोन आरो काट अफ ओंखारनानै जायफ्रा गोरोबो पस्ट वाइसआवहाय डिपार्टमेन्ट वाइसआवहाय नोंथांमोना साख्रि मोनगोन आरो देग्लाय मोनसे चान्सआ बेनो नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव जायफ्रानोखि मोजां माने एक्सपिरियेन्स दं बा नोंथांमोना गुबुन माने माखासे डिप्ल'मा दङ नोंथांमोना मोजां पस्टआव नोंथांमोना मोनहैगोन स' आसा खालामो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नेना थायो आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव